गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै वेर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो एबा आं नोंथांमोननि सायाव आखाइ खबजोयै खावलायनो लुबैदों। जोंनि बर' समाजाव गोबां गुबुंले बारहावा बारगासिनो दङ। बे गुबुंले बारहावाया मानिफ्राय फैदों मिथिगौ ना? ससियेल मिडियानिफ्राय। बे ससियेल मिडियाया जोंनि बर' समाजनि इयुन लाइमोन उन्दै उन्दै उथिफुनाय गथ'फोरखौ गाज्रि लामाजों दैदेनगासिनो दङ। दिनै जों डाइरेक्टलि बुंनो थाङोब्ला शर्ट मुभि जेरै भिडिअ फेसबुक बायदिफ्राव बायदि गाज्रि भाइरेल जानाय शर्ट मुभिफोराव बायदि आरजाथावै बाथ्रा बुंनाय, जाय बाथ्राखौ जोङो खोनासंथावा, बेफोरनि फारसे जों साननांगोन। जोंनि बर' समाजाव गोबां आफादफोर दङ। बे आफादफोरा बबेयाव थांजोबखो? आं नोंथांमोनखौ खावलायो, जोंनि बर' समाजाव ओरैबायदि गुबुंले बारहावा बारगासिनो दङ, बैसोरखौ एक्सन लानांगौ। एक्सन लानांगौ माने बिसोरखौ बेफोरबायदि मान सनमान जानायनिफ्राय माने बादा होनानै दोननांगौ। बेफोरबायदि बर' समाजनि मान सनमान जानो बिसोरहा राइट्स गैया। गुबुन हादरनि सावथुन मुलुगखौ बुंनानै जोंनि बर' हारिखौ जौगानायनि बाथ्रा बुङोब्ला बे माब्लाबाबो मा होनो बेखौ गनायजाथाव नङा। गुबुन हारिया हारिखा, जों बर' समाजा बर' समाज। जोंनि बर' समाजा जेरावबो जेनिबो मा होनदो गोरिब नङा। गाननाय जोमनाय, लिरनाय, फरायनाय, राव, हारिमु, धोरोम, आसार खान्थि, नेमखान्थि गासैबो दंजोबो। जोंनि आसामावल' गुबुनाव गैया। गुबुनजों रुजुनानै जोंनि बर' समाजखौ एकदम गुबुंले खालामनो गोनांथि गैया। जोंनि बर' समाजनि आफादफोरा बेफोरखौ एक्सन लानांगौ आरो बेफोरनि फारसे सावरायनांगौ। गासैबो साननानै नाय, आथिखालाव मोनसे भिडिअखौ न'खरै नायनो हाला। फिल्मानो जा, शर्ट मुभियानो जा, जिखुनु भिडिअआनो जा, इन्टारटेनमेन्ट कमेडि बायदि बेफोर भिडिअफोरखौ जों न'खरै नायनो हाला। नाथाय मानो? बेफोर फारसे साननांगोन। जों इयुन जोलैखौ माब्लाबाबो मोजां जाजानो लुबैया। जों गाव गावनि गथ' गथायनि फारसे साननानै नाय। जों गाव गावनि गथ' गथायखौ माब्लाबाबो गाज्रि जाजानो लुबैया। दिनै आं बारा बुंला, नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो। दिनै गोजोन्थों।